गोथाव बा रंजाथाव मोनसे जोंहा हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियावनो नुजानो फैनो हानाय जोंनि गामिनि मानगोनां जेनेरेल गावबुरा आरो बाहायनो दङ जोंनि गामिनिनो गामिगोरा दैदेनगिरि एडभाइजार दैदेनगिरि नोंथांमोन। दा जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ जोङो मावलांनो थाखाय जों गुबुन साबायखर थाबाय बिथांनिसिम आरो बिथाङा दिनैनि जे बेखेवगिरि हिसाबै फंनैसो जे सुंद' बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आङो सम लानो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय। दिनैनि जोंनि बजागुरि गामियावहाय सरखार थरफनिफ्राय जे जेरावनाखि जोङो गोदोनिफ्रायनो आसा आकांक्षा भाबै दङ, बे मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर समस्या जानानै दंमोन। दा जोंहा बे न'खौ दिनै देग्लाय मोननाय जाबाय। दा बेखौ दिनै गोदान बोसोरावहाय आङो गिबियावनो साबायखर होनो सानदों जे बे न' लुफुंनायाव दा अबयस्से सरखारनिफ्राय अनसुंथाइनि गेजेरखौ रुजु खालामनानै गाहामै गाहाम मावफुंनो हानायनि थाखाय जोंहा जोंनि गेजेराव जोंनिनो गामिनि तथा जोंनि बे एबसु संगठननिबो गोगोम सासे बिबानगिरि जानानै दं डिस्ट्रिक्ट लेभेलनि। बिथाङा जाहैबाय मानगोनां बिनय कुमार मुसाहारि। आं बिथांखौ गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावग्रोदों। आरो गोदान बोसोरखौ लोब्बा लानानै असिलायै जोंनि बे बाहागो लानाय जोंनि बजागुरि गामिनि मानगोनां साननो हनो गोरों रायजो राजा आरो महिला आइ माव नोंथांमोन आरो आंनिनो आंगोनिफ्राय आंगोसिन गथ' गथाय फिसा फिसौ नोंथांमोन, रायजो राजा नोंथांमोन, रिबन हास'नाय हाबाफारिखौ आं आखायाव लानाय जाबाय। जय बजागुरि गामिनि जय बजागुरि गामिनि जय बजागुरि गामिनि जय बजागुरि गामिनि। मानगोनां जोंनि जेनेरेल गावबुरा बिथांनिसिम साबायखर थाबाय। दानिया जोङो बे हाबाफारियावनो जोङो बेजोंनो लोब्बा लानानै बैसागु बोथोर आरो दिनैनि जेनाखि हाबाफारि बेजों लोब्बा लानानै दान्दिसे सम जोंनि बैसोगोरा सुबुंफ्रा जोंनो माखासे बोसोन गुसुं गुसुं जों बिदि खोनासंगोन। आरो बेनि सिगां जोङो दिनै सानसोरां क्लाब बजागुरि बेनि जानानै जे गामियाव
जोंहा बेबायदि बैसोगोरा सुबुंफोर दं बिथांमोनखौ गांफा गांफा आर'नाइजों मान बावगोन आरो जोङो गासैबो उन्दैसिनफोरा खुलुमनायजों मान बावगोन आरो बैसोगोराफ्रा जों उन्दैफोरनो बेबायदि आशीर्बाद होनाय बे हाबाफारिखौ जोङो लाजाबदों दा बे समाव जोंनि दिनै बे न'खौ बेखेवनानै होनाय बे गामिनिनो दैदेनगिरि गामिनि जेनेरेल जोङो गावबुरा होननानै बयबो मिथिगौ आयं रकेन्द्र मुसाहारि बिथाङा दिनै जोंनि हालामाव बेबायदि गामियावल' नङालासे गुबुन गुबुन समाजारि माखासे आफादफोरजों सोमोन्दो लानानै बिबान लानानै दिनै खामानि मावबाय थादों आरो बे हाबाफारियावनो जोंजों लोगोसे दंबावो गोबाव सम बुंनो थाङोबा बैसोआव बे गामियाव गोरासिन होननानै जोङो थांनाय संक्रान्ति बेवहाय थाग थियारि खालामदोंमोन गोबां जोंनि बैसोगोरा सुबुंफ्रा बे हाबाफारिखौ सैथ्र मासाव खालामा गोथार मोनसे हाबाफारिखौ गोदान बोसोराव खालामनोसै होननानै दिनैनि समखौ जोङो थिनानै लादों मानोना मैया 1 थारिखआव बयहाबो गाव गावनि न'खरफोराव बेबायदि गाव गावनि नियम खान्थिजों बिदि फुजा बिदि सोलियो जायनि थाखाय दिनै खालामबाय हयथ' गोबाङानो खोनाहैस्लाबाखै बिथांमोननियाव आंनि निमाहा बिदों आरो दिनैनि जेबायदि मोनसे सांसारां क्लाब उदियागुरि बेनि जेनाखि दिनै बैसोगोराफोरखौ आर'नाइजों मान बावनाय खुलुमनाय खालामोबा जोङो आब्रुथियै गासिबो आयदाफोरखौ लानानै बिदि बादायलायनाय बिदि हाबाफारि खालामनो हागोन जोंनि गोरों गोरा सुबुंफोरजों जोंनि गामि दैदेनगिरि गामि गावबुरा बयजोंबो जोङो सावरायलायनानै बेखौ खालामलांनो हायो आरो आङो दिनै मोनसे बाथ्रा लोगोसे मुलुगदरबाराव जे हारिखौ सिनायथि होनो हानाय बेबायदि मोनसे आयदा होनोबा हारिमु मोजां मुंदांखा जोंहा बिनय आबौआ खामानिखौ माने बियो रामफारि आनसलिकनि सासे प्रेसिडेन्ट जानानै गामिखौ मोजाङै नायनाय हिसाबै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिनो हाजार हाजार बावनायखौ होनानै आङो मोजां कमिउनिटि हला रायजोनिनो जाबाय रायजोनि बेखेवनायनि उनावनो बेखौ जोङो गोसो गोथारै बे हलखौ लाखिनाय बा बेखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनाया बे रायजोनि बिबान जाहैबाय बेवहाय जोङो कमिउनिटि प्रग्राम जिखि जाया मानो जोंनि मोजां प्रग्रामफ्राव बे न'खौ बाहायनो हाबाय दहाय बुंलांनाय बायदि बैसागु प्रग्राम आरामसे जों खुंनो हाबाय दा बुंनो थाङोब्ला जोंनि गामियाव फरायनायाव बहुत उइक दासिमबो जाफुंनो हायाखै दुखुनांथाव जोंनि बिमा बिफा गारजेनफ्रा
진짜 강해야 그렇지. 말하고 나가고 나중에 제키하는 사람은 여기 삼로 혼을 모름신 지 몇십고 주디 정을 오락스타 호가해봐 알 정기 시험고 주디 정을 주디 호가를 그리고 호가나봐 임마 저 학고 하루모 고 하루모 매일 그 시고정 당일파 주디 선 다니겠어 정우가 회장 나봐 알 가을이 거주는 정 모래비에 쓰니 정 당하는 거다 사방뭐 만찬에 정 못하나 그 사방뭐 정 머장라고 머장 아프고 결행라고 좀 상나게 라고 그냥 가지고 상나하는 건 어떤 놈네 봐 말은 안 주고 봐 마치아 아메리카노에 주지 않는 통배 가리네 봐 마치아 찐틀이 가리네 겨들 나중에 미국 정도의 권시달 하나도 백거 좀 미사가선이겠어 저기 머장 와보는 거 설마가지고 좀 가지고 와보나 설거가 좀 목숨시켜 좀 와봐 가면나 머장라고 좀 와보나 좀 뭐라 해나니 미국 좀 머장 와보는 거 엄마는 조세스도 불타요. 나중에 거기 사고, 거기 사고 못 들어준 걸 보라야겠네요. 렌치 산다봐. 렌치 산도 전자가, 렌치 담치 살이 브레치 바지 심어주는 직지에 보라야만은, 머장을 좀 보라야만 건, 머장을 좀 들전에 보내면 세금 호가를 올라 안 하자는 거. 다음에, 고인들 상관자,